लोगोफोर बयनिसिमबो गिबियावनो अननाय खुलुमनाय सिबिनायखौ गोसो गोरबोनिफ्राय जासिहरबाय। दा इन्ट्र भिडिअआथ' डेन्जारखा नङा होमब्ला आरो साननो गोनां बाथ्राबो नङा होमबा लोगोफोर। दा दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव उन्दै गिदिर गोबां आफादफोर दं। दिनै बै आफादनि साफा दैदेनगिरि बिथांमोना दिनैनि दिनाव BTCनि चिफ मानाव गिदिर महिलारि सार बिथांजों सिनाय जायाखै। बिनि खारना मा नङा होमब्ला थारैनो बिथांमोना सुख'नो हायै ओरैबायदि गोरोन्थि मावदों जायनि थाखाय गोसोआव दुखु मोननानै नङा होमबा रायजादों बिथांमोना सिनाय जायाखै नंगौना नङा। दा बिदि साननो गोनां आरो रायजो नोंथांमोन। दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव उन्दै गिदिर गोबां माहारियारि आफादफोर दं। बै आफादफ्रा दिनै गाव गावनि आफादफोरखौ दैदेननायाव फेलें जादों। 100आव 100% फेलें जादों रायजो नोंथांमोन। दिनै जाय आफादफ्रा गाव गावनि बाउन्डारिनि सिङाव थानानै जे खामानिखौ मावनांगौमोन गाव गावनि आफादनि नेमखान्थि बायदियै थारैनो बिथांमोना बे सिमाखौ बारनानै गुबुन सिमायाव थानानै दिनै बिथांमोना खामानि मावदों नङा होमब्ला। दिनै बिनि थाखायनो बिथांमोना सोरबा दैदेनगिरि बिथांमोनजों सिनाय जायाखै। आरो दिनैनि दिनाव जाय बिथांमोना जाय आफादनि गिदिर नेताफ्रा मानाव गिदिर महिलारि सार बिथांजों सिनाय जायाखै अब्ला सानदो नोंथांमोना बै दैदेनगिरिफ्रा ओरैबायदि गोग्लैबाय माने सोरगोनिफ्राय जम राजाजों नोरोगाव जोख्लाय हरजानायनि मोनसे अबस्थाया फैबाय होननानै साननानै लादो रायजो नोंथांमोन। नंगौना नङा जोख्लाय हरजागोन नङा होमब्ला। दिनै जोख्लाय हरजानानै जेरै मोसौफ्रा खियोब्ला हायाव गोग्लैनानै दाब्ले जायो नङा होमबा आरो लावबा लेथेर फेथेर जायो। थिग बिदिनो बै राजनितिनि दैदेनगिरिफ्रा एबा बै आफादनि दैदेनगिरिफ्रा बे अबस्था जाबाय होननानै साननानै लादो रायजो नोंथांमोन। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोना जुदि मोजां खामानि मावदोंमोनब्ला बिथांखौथ' सिनायगौमोन ना नंगौना नङा। आरो दिनै बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि नीलकान्थ गयारी मोनहा जुदि मोजां खामानि मावदोंमोनब्ला बिथांमोनखौबोथ' सिनायगौमोन नंगौना नङा। दा दिनै बिथांमोना मानो सिनाय जायाखिसै। थारैनो बिथांमोनहा गाव गावनि आफादनि सिङाव थानानै जे खामानिखौ मावनांगौमोन बे खामानिखौ बिथांमोनहा मावनो हायाखै। बिथांमोना दिनै गाव गावनि आफादफोरखौ मा खालामदों मोनफा राजनिति हान्जाजों सरजाबनानै गाव गावनि जेनाखि प्राइभेट माने गाव गावनि फिउचारनि जेनाखि साननाय हनाय बेफोरनि जेनाखि सिमांफोर बै सिमांफोरखौ जाफुंहोनो थाखायसो दिनै जोंनि गोबां बर' हारिनि माहारियारि आफादफोरनि नेताफ्रा खामानि मावदों। दा दिनै बिनि थाखायनो बिथांमोना मुगैजादों। बै समाव खाम्फा बरगयारी बिथांमोना मानो मुगैजायामोन। चन्दन ब्रह्म बिथांमोना मानो मुगैजायामोन। सोरबा फेरेंगा एबा रनजित बसुमतारी बिथांमोना मानो सिनाय जायाखैमोन। दिनै बिथांमोननि जेनाखि पलिटिकेल केरियारा मा जानानै दं बिथांमोननि पलिटिकेलनि जेनाखि फिउचारा मा जानानै दं दिनै बिथांमोना गोग्लैबाय। आरो बे गोग्लैनायनिफ्राय जिन्दिगियावबो सिखारनो हाया रायजो नोंथांमोन। दिनै रायजो राजाफ्रा बुजिगौ साननो हनो गोरों। दिनै एबसु आफादखौ मा रोखोम दैदेनलांनांगौ दिनै जोंनि बर' हारिनि इन्टेलेक्सुवेल बिथांमोननि मेलेमाव दङ। नाथाय दिनै बिथांमोना बेफोरखौ मा खालामदों गुबुन एंगेलजों बिथांमोना खामानि मावबाय थादों। दा बेफोरबायदि आरो रायजो नोंथांमोन। दा गोबां बुंनो गोनां बाथ्रा दंमोन अब्लाबो माब्लाबा खेथ्रआव ब्रेकेटआव दोननांगौ जायो आरो नङा होमबा रायजो नोंथांमोन। दा बेफोरबायदि आरो जोंहा मोनफुंनो जाफुंनो गोबां बाखि दङ। जों जेबोखौनो मोनाखै। नै दाबो जोङो लै सै दा जेरै बेवहाय मोनथामाव सेथियाव BSc नैथियाव BTC थामथियाव BTR। दा बिदिसिम जाबोनायावबो दाबो रावबो बर'आ आंनि मिथिनायाव आंनि मोन्दांथियाव मोजाङै उन्दुनो हायाखै। बिथिंजाय एबेक्सन खालामदों बिथांमोना ओरैजाय बाहा लाफैयाखैथ' BTCआव। दा बेखौ जों बयबो सांग्रां जालायनो गोनां दङ आरो माने खावलायनो गोनां दङ मिथिहोनो गोनां दं। मोजांसो खोथा बुंदों बिथाङाबो। आरो दिनै
मोनसे खोथा गोसोखांदों आङो जेब्ला 5 बोसोर प्रमद बन्धु बिथाङा सरखार सालायदोंमोन बे समाव मानाव गिदिर महिलारि सार बिथाङा ओरैबायदि बिखा गावनानै मोनसे बाथ्रा बुंदोंमोन रायजो राजाफ्रा गोसोआव दंना गैया आरो दा बेनो जाहैबाय जेब्ला हाग्रामा महिलारि सार बिथाङा अलखद जायो अब्ला हारिया अलखद जाया जेब्ला दिपेन बर' बिथां एबा प्रमद बर' बिथांमोना जेब्लानाखि अलखद जायो अब्ला माने सारा जोंनि बर' जाथियानो अलखद जायो होननानै हाग्रामा महिलारि सार बिथाङा फोरमायदोंमोन आरो गोसो गोरबोनिफ्राय दुखु मोननायजों थारैनो नंगौ बेफोर सैथो दिनै 5 बोसोर सरखार सालायबाय प्रमद बन्धु बिथांनि सरखारा दिनै बे 5 बोसोर खुंथायाव दिनै बबे जायगायाव इभिकसन जायाखै इभिकसन जादोंना गोबां इभिकसन जादों दा इभिकसन जानायनि गेजेरजों जायफोर होखारजादों खारनांदों नङा होमब्ला खिन्थु बैफोरखौ लानानै दिनै साहित्य सभानि जेनाखि नेहाथारि नीलकान्थ गयारी बिथाङा जेनाखि बाथ्रा बुंदों दिनै बे बाथ्राखौ बै प्रमद बन्धु बिथांनि दिनाव मानो बुंनो हायाखै बे लासिं सिं रायजो राजा नोंथांमोन दिनै मानाव गेदेर महिलारि सार बिथाङा सरखाराव फैनाय लोगो लोगो दिनै बिथांमोना बेखौ बोरै साननो सम मोनखो प्रमद बन्धु बिथांनि दिनाव बिथांमोना दिनै मानो साननो सम मोनाखै नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन आरो दिनै बिथांमोना बुंदों अदालगुरि जिल्ला बर' साहित्य सभानि आफादगिरि नामा बिथाङा बुंदों दिनैहाय दिनै बिटिसि बिटिआर माबा बिएसि एग्रिमेन्ट जाबाय अब्लाबो बर'आ दिनै मोनसेबो मोनाखैनो रायजो राजा नोंथांमोन दिनै गोबां जोंनि बर' फिसाफ्रा उन्दुनो हायाखै होनदों नङा होमब्ला बेफोरथ' ओरैबायदि मुगैथाव रायजो राजा नोंथांमोन दिनै बिथांमोना इउपिपिएल सरखारनि दिनाव साहित्य सभाफोरनि नेताफ्रा बबे गुदुङाव हाबनानै थाया बबे नाफाम गुदुङाव हाबनानै थाया बिसोरो नङा होमब्ला बै समाव प्रमद बन्धु बिथांनि दिनाव बिथांमोना मानो बुंनो हायाखिसै बिदि दा बिथांमोना जेब्लानाखि बिटिआर सान्थि सुक्ति लाबोबाय गोजोन जाबाय होनदोंमोन ना होनाखै बिथांमोनाथ' गोजोन जाबाय गासिबो बर' हारिनि माने मोननांगौखौ मोनजोब्बाय सान्थियाव फैबाय गोबां डेभेलप जाबाय बेफोरबायदिसो बुंदोंमोन ना सोरबा साहित्य सभानि नेहाथारियानो हक सोरबा दिपेन बर' बिथाङानो हक सोरबा गोबां माने A-Y-Z आफादनि दैदेनगिरि बिथांमोनानो हक प्रमद बन्धु बिथांनि दिनाव गोबां सान्थि जाबाय बर' जाथिया गावनि नांगौखौ मोनजोब्बाय बे बिटिआर सान्थि सुक्तियानो जोब्बाय दिनै बड'लेण्ड नांला होननानै लिरनानै गारबोदोंमोन अब्ला बै समाव बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरिफोर आरो बर' साहित्य सभानि दैदेनगिरिफोर आरो एबसुनि दैदेनगिरि बिथांमोना बबे नाफाम गुदुङाव हाबनानै थायामोन रायजो राजा नोंथांमोन साननो गोनां नंगौना नङा दिनै नंखाय बे समाव दिनै हाग्रामा महिलारि सार फैनायखाय दिनै बिथांमोना ओरैबायदि मोनसे रायजो राजाफोरनि गेजेराव हाग्रामा महिलारि सारखौ गाज्रि मोननायनि मोनसे परिबेसखौ दिनै बिथांमोना लाबोनो नागिरदों बेफोर मुगैथाव बेफोर जोंनि बर' थुनलाइ आफादनि मावनो गोनां खामानि नङा बेफोर जोंनि बर' साहित्य सभानि मावनो गोनां खामानि नङा होननानै जों दिनै बुंनो हायो जिहेथु बिथांमोना दिनै गाव गावनि आफादफोरखौ मा खालामदों दिनै मोनफा मोनफा राजनिति हान्जाफोरजों बिथांमोना लोब्बा जानानै खामानि मावबाय थादों दा दिनै प्रमद बन्धु बिथांनि सरखारनि दिनाव बबे मोनसे आफादा इउपिपिएल जायाखै रायजो राजा नोंथांमोन दिनै एबसुआबो इउपिपिएल जादों दिनै साहित्य सभानि माखासे दैदेनगिरिफ्राबो खावसे इउपिपिएल जादों दिनै बर' थुनलाइ आफादनि माखासे गिदिर गिदिर नेताफ्राबो खावसे इउपिपिएलआनो जादों आरो बेजों लोगोसे 26टा जेनाखि आफाद बे 26टा आफादनि माखासे खावसे दैदेनगिरिफ्रानो इउपिपिएल जादों रायजो राजा नोंथांमोन दा नीलकान्थ गयारी मोनखौथ' आं दिनैनि दिनाव मुगैयो रायजो राजा नोंथांमोन आरो मानसिखौ नुबानो आं इउपिपिएल खारनाय मोनखाथारो आरो जाय मानसिया इउपिपिएलआव लोब्बा जाबाय बिनि साइजफ्रा खिन्थु बोहेला जोब्बायले रायजो राजा नोंथांमोन इउपिपिएल होननानै सिनायखाथारबाय आरो माने मा होनो देसोसो बोरैबा उरला उरलि जाखाथारो आरो बे दोलोनि मानसिफ्रा दुख खुमनानै लाब गैया दिनै साहित्य सभाफ्रा दिनै जोंनि बर' थुनलाइ आफादफ्रा दिनै नोजोर होनांगौ जाथिया बबे बिथिंजों थांदों दिनै एबसुआ बबे लामाजों थांदों बेखौसो बुंनो रोंनांगौ दिनै जोंनि बर'नि जेनाखि मा होनो सिनियर जेनाखि माहारियारि आफादफ्रा